Hello everyone, welcome back to Mithi Nursery. Today आं नोंथांमोननि सिगाङावहाय आं खैथामान कमेन्टखौ रिप्लाइ होनो सानदों आरो मानोना आं सानदों आरो रिप्लाइ होनो थाखाय स' नायनोसै नोंसोरनि कमेन्टखौ रिप्लाइ होयो मोथै इस्लारि फंबाया सोंदों आरो आब' नोंना मोजां मोननाय दंना गैया आब' नोंना मोजां मोननाय दंना गैया होननानै सोंदों आरो दा आं बेखौ मा बुंबावगोन मोजां मोननाय आंहा दंना गैया दंना गैया नोंसोरनि थाखायबा ओमफ्राय माने आङो बुंनो सानो आंहा मोजां मोननाय दंना गैया एटलिस्ट आं दा मोजां मोननायखौ दंबो बुंनो साना गैयाबो बुंनो साना आरो मानोना मा होनो माने मा होनबावगोन आरो आं दा बे मोनसे कुइसनखौनो माने बहुत बार सोंगासिनो दं आरो बयबो ओंखायनो आं सानदों माने रिप्लाइ होनाया बेटार होनना बयफ्रेन्डआथ' गैया नङा दङआनो आरो जेनेबा थेवब्लाबो आं नोंथांमोननि सिगाङाव फिक्स माने बयफ्रेन्ड दंमारोना गैया बेखौ आङो बुंनो हाला स' मेकआपखौ खम खालामाबो सरद बसुमतारिया बुंदों आरो आंखौ मेकआपखौ खम खालामाबो एक्चुअली ना बेखौ फंबायखौनो बुंनो सानदों आरो किसुमानानो बुंदों मेकआप खम खालाम एक्चुअली आं ना मेकआप लाया बांद्राय मेकआप लाखाया आङो मानोना आंखौ एसे माने लिपस्टिक फोनबानो ओमफ्राय एसे थ्रेडिंआबो आंहा एसे खम जाहैबायथ' ओमफ्राय थ्रेडिं एसे आखिबानो ओमफ्राय लिपस्टिक फोनबानो आंखौ बिराद देलायनाय बायदि नुयो आरो एक्चुअली आं देलाया दाबो आं नोंथांमोननि सिगाङाव जेबो देलायाखै नर्मेल सिम्पलैनो आं दा भिडिअ खालामगासिनो बेखौनो बुंनो सानो आरो आं बारा देलायखाया खिन्थु एसे देलायबानो आंखौ अभार देलायनाय बायदि नुयो आरो ओमफ्राय आरो कमेन्ट होनो सानदों पंकज लाहारि ओमफ्राय पंकज लाहारिया सोंदों आरो आब'नि मुङा मा आब'नि रियेल नामा मा होननानैहाय आच्छा आंनि रियेल नामखौ दाबो मिथिया नामा फंबाया आंनि रियेल नामानो जाबाय मिथिंगा नार्जारि एक्चुअली मिथिंगायानो आंना स्कुलावबो मिथिंगा ओमफ्राय दा मिथिंगाखौनो लिरो ओमफ्राय निकनेम मोनसे दं आरो फेसबुकआवबो इमन मिथिंगा नार्जारि सासे सिस्टारा सोंदों आरो आंखौहाय धनस्री बसुमतारि बेल' नङा धनस्री बसुमतारिनाव बुहुदानो सोंदों आब' नोंस्रा फेमिलियाव सोर सोर दं बा फेमिलिजोंहाय जयै भिडिअ खालाम बेफोरबायदि होननानै एक्चुअली जोंहा फेमिलियावहाय बुहुदानो बुंदों आंखौ फेमिलिजों जयै भिडिअ खालाम ओमफ्राय एक्चुअली जोंहा फेमिलियावहाय माने जोंहा 6 जन दङ आइ बाबा आं आरो फंबाय सानै दं फंबाय सानैयाव सासे सबसे उन्दैया माने बिराद थाबनो जोंहा मेरिज खालामदों आरो स' 6 जन दङ जों दा 6 जन ओमफ्राय फेमिलिजों भिडिअ खालामनायाथ' अबभियासलि आं भिडिअ खालामगोन फेमिलिजों न'आव थाङोबा माने आं दा न'आव थांनो हायाखै मानोना कर'नानि थाखाय ओरैबायदि स्ट्रिक्ट जानानै दङ जोंनि कार्बि आंलंआवहाय माने हाबनोनो होआ बेबायदि सिटुवेसन जानानै दं आरो ओमफ्राय दा जोंहा न'आवहाय माइबो गायो ओमफ्राय दा जोंहा माने आं थाङोबा न'आवहाय माने जोंहा माइ साइ गायनो मोननाय नङा गामियाव ओंखारनो मोननाय नङा गामिनि मानसिफ्रा जोंनाव माइबो हाजिरा गायफैनाय नङा स' ओंखायनो जोंना बिमाया आंखौ थांजानोसो गिगासिनो आरो माने फैथ'नाङा साननैसो थाथ' माइ गायखांबाथाय फैदो बेफोरबायदि बुंगासिनो स' आं न'आव माइ साइ गायखांजोबबाथाय थांगोनखौ सानगासिनो दं आरो जायो नायनोसै ओमफ्राय थाङोब्ला अबभियासलि आं आंनि फेमिलिफोरजोंहाय अबभियासलि आङो भिडिअखौ बानायगोन आरो बिजय बर' बिथाङा सोंदों आरो आब' नों मानो मेकआप होनो आरो नोंनि मेगना मानो फिसा आंनि मेगना फिसा बेखौ आं मा खालामनांगौ दे ओमफ्राय आंनि मेगना फिसा ओमफ्राय बेखौ आं मा मिथिगौ दे आंखौ इसोरानो बिदिनो मेगन फिसायैनो हरबायब्ला ओमफ्राय जेनेबा आंथ' गाव दाना लानो हानायबा ओरैबायदि मोजां दाना लागौमोन आं गावखौ मेगन गिदिर गावथ' फिसा ओमफ्राय दा आंनि मेगना मानो फिसा बेखौ आं बोरै एन्सार होबावगोन दा बेखौ आङो देनां सोरगोआव थांबासो माने सोंनो हासिगोन दे आंनि मेगनखौ माने एफा फिसा हरा होननानै स' ओमफ्राय दा ससमिर बसुमतारिया बुंदों आरो नोंथाङा दि सुशान्त थैनायनि मोनसे भिडिअ बानायदोंमोन बिनिखायनो नोंथांखौ बिनि सायाव भिडिअ बानायबावनो थाखाय खावलायनाय जाबाय मानोना सुशान्त थैनायनि थाखाय माखासे बलिउड एक्टर आरो एक्ट्रेसआ भाइरेल जागासिनो दङ माने आं एक्चुअली माने आं दाखालिहाय बे सुशान्तआ हठात माने डेथ जाबा माने आं शक माने ओरैबायदि माने साननो हायो आं मोनसे भिडिअ बानायदोंमोन आरो माने बेफोरबायदि सुसाइड दा खालाम रावबो बेफोरबायदि होननानै आरो ओमफ्राय दा आं सानो माने आं सुशान्तनिबो बिराद बिग फेनमोन नालाय ओमफ्राय आङो बे भिडिअखौ बानायदोंमोन ओमफ्राय आं 1 डेनि उनावनो बे भिडिअखौ डिलिट खालामदों ओमफ्राय आं दा बुंनो सानो माने दा जेनेबा सुशान्त थैनायनि सायाव माने ओमफ्राय बिराद बलिउड एक्टर एक्ट्रेसफोरा बिराद ट्रल जागासिनो दं बिनि सायाव आं माने
बुंनो सानाखै आरो मानोना आंहा बेफोरखौ जेबो आइडिया गैया मानोना बिसोर जाबाय बलिउड फिल्म इन्डास्ट्रिनिफ्राय बिसिनि सिङावबा मा जादों मा जायाखै माबायदि दाथ' जेनेबा नेपटिजियाम बुहुत माने निउसाव नुबायनो थादों थेवबो बिसिनि गेजेरावबा मा जादों मा जायाखै जों बेखौ बोरै बुंनो हाबावना स' बेखायनो आङो बेनि खेथ्रआव माने जेबो बुंनो सानाखै आरो बेनोसै रादाब क्रिएशना आंखौहाय कमेन्टआव हरदों आरो आब' नोंनि भइसआ जा मोजां खोनादों दोंसे खनदो नोंबो नेक्स्ट भिडिअ'आव प्लिज स' थेंक इउ स' माच आंनि भइसखौ मोजां खोनादों होननायनि थाखाय मानोना आंहाबो माने इन्टारेस्टेड आं गान खननायाव बिराद इन्टारेस्टेड सक दङ माने इच्छा दं आरो खननायावहाय बाट माने दिनैसिम माने बेफोरबायदि खननो हायाखै आरो खननायावथ' बेफोरबायदि सिमाङानो दं आरो नाथाय दिनैसिम जाफुङाखै बाट आं खननोबो सानगासिनो दङ अबभियासलि आङो खननो हागौ सिटुवेसना मोजां जाखांनायनि उनाव स' खनोबाथ' आङो अबभियासलि नोंथांमोनाहाय खोनानो मोनगोन आरो आंनि खननायखौ स' ओमफ्राय आं बेखौनो बुङो आरो एसे वेट खालामदो सिटुवेसना जाहाथे मोजां जायो ओमफ्राय सासे बिथाङा बुंदों आरो आंखौहाय जाब्रां दैमारि आब'आलाय माथो बर' रावखौनो मोजां रायलायनो रोङा माथोनो ओमफ्राय मा नोंथांमोना आंखौ बर' मोजां रायलायनो रोङा सानो नामा ओमफ्राय बे जाब्रां दैमारि बिथाङा बुंदों आरो ओमफ्राय आं सानो आं जेसेबांखिनि दा बर' रायलायगासिनो दंना आंथ' बुहुत पारफेक्ट रायलायोबा आं बर'आव माने जेबो माने खमि गैया होननानै आं सानो आरो मानोना जोंनि कार्बि आंलंनि मानसिफ्रासो बिदिनो रायलायो आं जेरै रायलायदों दा बिदिनो रायलायो जोङो माने सब माने सेमखौनो मोनो आं क'क्राझारफोरनि रायलायनायखौबो जोंनि रायलायनायखौबो ओमफ्राय सोरनिखौबा आं बुजिया बाट आंनियावथ' आं बर' रायलायनाया जेबो खमि मोना नंगौ सम माने एसे फिसा फिनै अबेबा हिन्दी एसे इंलिश एसे वर्डफ्रा फिसा माबा हाबो आरो बेथ' नर्मेल खाना बेथ' बयबो रायलायनायाव बयबो हाबखायोसो आं बेखौनो बुंनो सानो माने आं बर' रायलायनायाव खुनु माने गावखौनो कमि साना आरो ओमफ्राय दा आङो मोनसे लास्ट कमेन्ट फरायनो सानदों आरो बे कमेन्टआव आं बिराद गोजोनदों आरो कमेन्टखौ फरायनानै स' नाइटिंगेल बसुमतारी बिथाङा बुंदों आरो व्हाइ नट फिलिं आं माने मोनसे माने आङो फट' आपल'ड होदोंमोन इउटुबावहाय आं फिलिं सेड टुडे बेफोरबायदि होननानै आरो माने दिनै आं एसे माने गोसोखौ मोजां मोनाखै बेफोरबायदि होननानैहाय मोनसे फट' माने आपल'ड होदोंमोन आङो इउटुबावहाय ओमफ्राय बेयाव बिथाङा बुंदों आरो व्हाइ नट फिलिं गुड सी मिरर इउ विल फिल गुड बाय लुकिं दैट how beautiful face God has given you how beautiful face God has given you ओमफ्राय बे कमेन्टखौ माने आङो ओरैबायदि मोजां नांदों आरो बिथाङा माने एसेबां माने पजिटिभ कमेन्ट हरदों बिनि थाखाय थेंक इउ स' माच आरो जेसेबां हायो बिदिनो पजिटिभ कमेन्ट हरनो नाजा ओमफ्राय आंनाव बहुद आरो कमेन्ट बिदिनो किसुमाना बहुदानो कुइसन सोंगासिनो दं आरो नाथाय आङो सबनि कमेन्टखौ रिप्लाय होनो हायाखै बाट नाजागोन आं जेसेबां हायो लासै उनावबाबो कमेन्टखौ रिप्लाय होनो ओमफ्राय आं लास्टआव बेखौनो बुंनो सानदों दि ओमफ्राय आङो दा माने रिएक्शन भिडिअ लाबोआखै मानोना रिएक्शन भिडिअनि थाखाय मोननै मबाइल नांगौ जायो स' आंहा मबाइल गैया एक्सट्रा केमेराथ' गैया आंनाव दा मबाइल मोनसे दङ बेजोंनो आं दा भिडिअ शुट खालामगासिनो दङ ओमफ्राय लेपटप दङ मोनसे बेबो माने गाज्रि जाबाय बिदि सालायनो हानाय जाला ओमफ्राय मा होनो बयबो रिक्वेस्ट खालामगासिनो दं आरो आंनि मिउजिक भिडिअ नोंखौ नांगौखौ आब' रिएक्शन भिडिअ खालाम होननानै स' लेट्स सी आं माने नोंथांमोननि रिक्वेस्टखौ जेसेबां हायो थाबनो रिक्वेस्टखौ पुरा खालामनो नाजागोन थेवब्लाबो आङो एसे टाइम लासिगोन मानोना मालेसिया थानाय समावहाय आङो मालेसियानि मबाइलाव शुट खालामदोंमोन आरो मोननै मबाइल नांगौ जायो नालाय ओमफ्राय दा मालेसियाबो लकडाउनाथ' खुलिबाय हिसाबै मालेसियाबो गावनि खामानियाव बिजि जाबाय दा बेबो थांबाय माने गावनि न'आवहाय थांबाय बियो ओमफ्राय दा बेबो बिजि जाबाय स' दा ओंखायनो माने आंनि रुममेटफोराथ' सब न'आव दंहैजोबो रुममेटफोर फैयोबा अबभियासलि रुममेटफ्राबो दानो फैनाय नङा दा एसे लेट जागोन थेवबाबो आं जेसेबां हायो नाजागोन आरो नोंथांमोननि सिगाङाव रिएक्शन भिडिअखौ लाबोनो थाखाय स' थेंक इउ स' माच इसेबां आंखौ अननाय आरो सापर्ट खालामनायनि थाखाय आरो बुंनायफ्राव माबाफोर गोरोन्थि जादोंबा निमाहा बिबाय स' आंनि